घन्टासो खुलियो आधा घन्टासो नै फैबाय नटिफिकेसन माथो रावबो गैया 0 सानै फैदों हाय हेल' सोर फैखोब्रा है गन्थं मानदो फुजा नायनो थाङाखै लोगोफोर बरिं मोनदों ओंखायनो लाइभआव फैबाय आरो दसे लाइभआव दसे फैबाय बरिं जाथारदों हाय हाय होनसै न'आवनो दं नामा बि पज बि प्रेजेन्ट न'आवनो दङ ना न'आव दं न'आव दं न'आव दङ नाइस बि नाइस न'आव दङ फुजायाव थांनांगौमोनथ' मा खालामना दङ बिपज बि प्रेजेन्ट हाय बरिं मोनदो लाल साहा लोंखांबाय हाय जोंना फुजा जाबाय दङ फुजा सालबारियाव अखा हादो दिनै अखा हानाय नङा माइक्र'फन सेभ हाइलाइट माथो रावबो फैयाखै नटिफिकेसन थायाखैना नटिफिकेसन साबा गाहाम फैदोंमोनलै खनसेनो मेसेज फैयाखै माथो रावनिबो मिस्टार बाबु हाय फैयाखैसं ना रावबो 10 मिनिट जालायबाय
रायलायनो लुगैसोगारदोंमोन बन्धुफोर बरिं मोनथारदो। आच्छा दिनै जाथ'बाय हा सपनाया रायलायगोन थामनेलाव होखागोन दे मा टाइमाव फैगोन। अके बाय मोनाबिलिनि गाहाम हामलायनाय थाबाय बयनिसिमबो गोजोन्थों।